मैया बेलासिनि 4 बाजियाव दिल्लीनि नर्थ ब्लक हम एफेयार्सनि मावख'आव एनि रिजननि एडिशनेल सेक्रेटारि मानगोनां पियुष गोयल आरो एके मिश्र बिथांमोनजों बिटिआर एकर्ड बे एकर्डनि सायाव जोङो सावरायो। सावरायनायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा गासै जोङो जयै बिटिआर एकर्डनि दासिम बेसेबां मावखो आरो मा आद्रा दंबावो बिनि सायाव गेबेङै सावरायलायो। सावरायलायनायाव गोबां बाथ्रायानो ओंखारदों। जोंनिफ्राय मिरु सोरखारनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोनखौ बुंदों जे जेसेबांखिनि आद्रा दंबावो बिटिआर एकर्डनि मावनो खोब थाबैनो मावनांगौ आरो बिसेसके जोंनिफ्राय स्ट्रेस होनानै माखासे इस्युसफोरनि सायाव बुंदों, जेरै कार्बि आंलंनि इस्यु, बेनिफ्राय बाउन्डारि एक्सटेनसन आरो गामि दानख'नाय आरो सोसननाय बिनि सायाव आरो बिनि अनगायै बिटिआर एकर्डनि गासैबो दफा आरो जोंनि जिथु दाजानाय बर'कछ वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ आबुङै मावफुंनाय आरो बिनि राङारि जि रां बावजा बेखौ बारायनाय बिनि सायाव जोङो गेबेङै बुंफ्रुदों। सोरखारनि बिबानगिरि मानगोनां बिथांमोनहा जोंनो खोथा होदों खोब थाबैनो गासैबो जिखिनि मावनो दङ बिटिआर एकर्डनि बे गासैखौबो मावफुंनायनि। बे समाव नोंथांमोननि सावरायनायनि माबायदि मोन्दांथि मोनदों? जोंनिफ्राय खोब आसाबादि आरो पजिटिभ मोनसे डाइरेक्सनाव थांगोन होननानै जोंनिफ्राय सानदों। आरो पियुष गोयेला गाव खोब इन्टारेस्ट होनानै मैया जोंनि बाथ्राफोरखौ खोनासंदों आरो जिथु मावनो गोनां हाबाफारिफोर बे हाबाफारिफोरखौ लानानै मोनफ्रोमबो सेसनाव मोनफ्रोमबो रायलायनाय गावसिनि अफिसार गेजेर लेभेलनि सावरायनाय बे सावरायनायाव गाव बाथ्राफोरखौ दैखांबाय थायो होननानै जोङो मैया खोन्थादों आरो जिखिनि मावनांगौ अफिसार्सफोरखौ लानानै मैया बिथांमोना गोबां आयदाफोरनि सायाव गावनि बिबानारिफोरखौ बिबान होदों। जिखिनि बाथ्राखौ स्टेटजों सावरायनानै थिग खालामनांगौ बेफोरखौ सावरायनायनि थाखाय बिथाङा बिथोन होदों।